मिसामारि गुदि बर' थुनलाइ आफादनि सनाथि मायथाइ फोरबोखौ बे दिनै फालिनाय जादों। थांनाय 1974 मायथाइयाव मिसामारि गुदि बर' थुनलाइ आफादखौ दानाय जादोंमोन आरो बै समाव रमान हांखोनि मुखुब सोमावसारनाय सम। बे समाव सोमावसारनानै मिसामारि ओनसोलनि गोबांथार बर' सुबुंफोरा जेल जादोंमोन। बिथांमोननि बिहोमाखौ दिनै गोसोखांनाय जादों आरो बिथांमोननि जि नाजानाय, बिथांमोननि जि सेक्रिफाइस, बिनि फिथाइ महरै बर'आ लिरनायनि मोनसे राव मोननो हादों, देबनागिरि स्क्रिप्ट। बिनि उनाव फारियै गुदि फरायसालि, गेजेर फरायसालि आरो कलेज, इउनिभारसिटियाव दिनै बर' रावा मोनसे एकाडेमिक लेंगुवेज जाबाय। जों लिरनो थाखाय हांखो मोनबाय आरो मिसामारियाव दिनै बर' थुनलाइ आफादा 50 बोसोराव आगान होबाय। दा बेयाव साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि सासे गेदेमा थुनलाइगिरि आरो साहित्य एकाडेमियाव असमिया रावनि कनभेनर डक्टर दिगन्त बिश्व शर्मा बिथाङा बेहाय गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदों आरो बेयाव गोबांथार आलासिफ्राबो बाहागो लादों आरो जों मिजिंथिदों बेबायदिनो इयुनावबो बर' राव थुनलाइखौ जौगानायाव जों गोबां खामानि मावलांनो हागोन। मिसामारि ओनसोला सनितपुर जिल्लानि मिसामारि ओनसोला गुबैयै असमिया राव रायज्लायग्रा बर'फोरनि जायगा। दा नाथाय बर' थुनलाइ आफाद दानायनि गेजेरजों बे ओनसोलफोराव बर' बिजों गायसननाय जादोंमोन आरो बेनि उनाव बर'फ्रा बर' रावखौ फिन आजावनानै लानो हादों आरो बेबायदिनो बर' थुनलाइखौ सिबिनो थाखाय बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा नाजाबाय थादों आरो आथिखालाव दा बर'खौ मोनसे ससियेल लेंगुवेज हिसाबै, डमेस्टिक लेंगुवेज हिसाबै बाहायनो हानाय मोनसे थासारियाव सफैनो हाबाय आरो बेजों लोगोसे गोबांथार फरायसाफोरा बर' मिडियामाव फरायनानै दिनै जौगासार जानो हादों आरो बेजों बर' रावखौ बे ओनसोलावबो मोनसे सोलोंथायारि बिजों राव हिसाबै हमथानानै लाखिनो थाखाय बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा नाजाबाय थादों। लाइमोनफोरा बर' बिजोङाव जायफोरा फरायदों बिथांमोनाथ' सिबिबोदों आरो गुबुन इंराजि एबा असमिया बिजोङाव फरायनाय लाइमोनफोराबो बर' रावखौ मोनसे ससियेल लेंगुवेज हिसाबै, डमेस्टिक नखरारि राव हिसाबै बेखौ बाहायनो थाखाय जों खावलायगोन आरो लोगोसे दिनै इनफरमेसन एन्ड टेक्न'लजिनि मुगा। बे इनफरमेसन एन्ड टेक्न'लजिनि मुगायाव बर' रावखौ बिथांमोना ससियेल मिडियाफोरावबो गोबांथारै बाहायनायनि गेजेरजों आरो बेखौ मोनसे इलेक्ट्रनिक लेंगुवेज हिसाबै बाहायनायनि बेलायाव बिथांमोना बिहोमा होनो हायो। जों आसा खालामदों जोंनि जि जाखांफुनाय लाइमोनफोर बिथांमोना बर' हारिनि गाननाय जोमनायखौ हमथानानै लाखिनायजों लोगोसे बर'नि रावखौबो हमथानानै लाखिगोन होननानै। মই এই প্ৰথমতে মিছামাৰী প্ৰাথমিক সমিতি, বড়ো সাহিত্য সভাৰ মিছামাৰী প্ৰাথমিক সমিতিক মই আন্তৰিক এই অভিনন্দন জ্ঞাপন কৰিছোঁ। তেওঁলোকে সমৃদ্ধ, তেওঁলোকে সোণালী 50 বছৰ এই ইতিমধ্যে এই অতিবাহিত কৰিছে আৰু একে সময়তে তেওঁলোকক মই শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিছোঁ। যেতিয়া তেওঁলোকে 75 বছৰ বয়সত যেতিয়া সময় হৈ যোৱাৰ পিছত তেওঁলোকে যেতিয়া হীৰক জয়ন্তী উৎসৱ পালন কৰিব, আকৌ 100 বছৰ পিছত যেতিয়া শতবৰ্ষ পালন কৰিব, মই ভগৱানৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা জনাইছোঁ যাতে এই বড়ো সাহিত্য সভাৰ মিছামাৰী প্ৰাথমিক সমিতি কেৱল মাত্ৰ বড়ো সাহিত্য সভাৰ অন্তৰ্গত এটা শাখা সমিতি হিচাপেই নহয়, যাতে সমগ্ৰ ভাৰতবৰ্ষৰ ভিতৰতে সাহিত্যৰ এটা সমৃদ্ধ কেন্দ্ৰলৈ যাতে ৰূপান্তৰিত হয়, তাৰ বাবে মই তেওঁলোকক আন্তৰিক শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিছোঁ। আৰু আমাক সোধা হৈছে যে বড়ো ভাষাৰ সমৃদ্ধিৰ বাবে আমি কি কৰিম। আমি সেইখিনি কথা এতিয়াই নকওঁ, যিহেতু আমি এতিয়া অংশগ্ৰহণ কৰা নাই। যেতিয়া আমি ইয়াতে যেতিয়া বক্তৃতা প্ৰদান কৰিম, আমাৰ সেই বক্তৃতাৰ মাজতেই আমাৰ যিটো দৃষ্টিভংগী সেইটো আপোনালোকে গম পাব আৰু ইয়াত আহি আমি অতিকৈ আনন্দিত হৈছোঁ। আমি ইয়াত আমাক নিমন্ত্ৰণ কৰাৰ বাবে আমি আয়োজক সমিতিক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু ইয়াৰ আগতেও আমি কোকৰাঝাৰ নে বঙাইগাঁও যিটো বিগত বড়ো সাহিত্য সভাৰ বাৰ্ষিক লৈও আমাক নিমন্ত্ৰণ কৰিছিল আৰু সেই বিগত সাহিত্য সভাৰ অধিৱেশনত আমাৰ যিটো আনন্দপূৰ্ণ আমাৰ এক্সপেৰিয়েঞ্চ,
আৰু সেইবাবেই ইয়াত নিমন্ত্ৰণ কৰাৰ লগে লগে আমি সেই নিমন্ত্ৰণ গ্ৰহণ কৰিছোঁ আনন্দৰ সৈতে। আৰু ইয়াত আমাৰ যিখিনি বক্তব্য, আমি যেতিয়া মুখ্য অতিথি হিচাপে আমাৰ বক্তব্য প্ৰদান কৰিম, তেতিয়া আপোনালোকে যদি মনোযোগেৰে শুনে যে বড়ো ভাষা, বড়ো সাহিত্য, বড়ো জাতিৰ সমৃদ্ধিৰ বাবে আমাৰ যিটো দৃষ্টিভংগী, আমি সেই কথা আমাৰ ইয়াতে যিটো আনুষ্ঠানিক বক্তব্যত তেতিয়া আমি আমি প্ৰকাশ কৰিম। আৰু একেবাৰে শেষত মই পুনৰ आफादनि सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय, दा बे सनाथि मायथाइ फोरबो फालिथायाव फैनानै खोब गोजोननाय मोनदों। बेहाय दिनैनि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै आसामनि गिबि मन्थ्रिनि बिदा डक्टर दिगान्त बिश्व शर्मा साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि बिथाङाबो फुङावनो फैना दंफैयो। बिथांखौबो लोगो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। बिथांजों गोबां सावरायबाय मोजां मोजां बाथ्रा। आरो मिसामारि गुदि बर' थुनलाइ आफादनि सनाथि मायथाइ फोरबोखौ ओरैबायदि सिस्टेमजों फालिदों, माने खोब बाख्नायथाव, नुनानै खोब गोजोननाय मोनदों। मुंख्लं बावनाय आरो मुंख्लं खाम्फा बेखौबो खोब मोजां बानायदों। बेनि थाखाय सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जानानै मिसामारि गुदि बर' थुनलाइ आफादसिम साबायखर बावनाय थादों। दा बेहाय बेखेवगिरि महरै सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनिनो आफादगिरि मदन चन्द्र बसुमतारी बिथाङाबो फैना दंफैयो। आरो बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि बिथां प्रसान्त बर' बिथाङाबो दंफैयो। दा दिनैनि बे मिसामारि गुदि बर' थुनलाइ आफादनि जा सनाथि मायथाइ फोरबोनि गेवलां मेल, बियो माने मोजाङै मोजां जाफुंगोन, आं बेखौ मिजिंथिदो। आरो दिनैनि बे समावनो राङापारा गुदि बर' थुनलाइ आफादाबो बिथांमोना गावसिनि 50 बोसोर जानायलाय बिथांमोनाबो सनाथि मायथाइ फोरबो फालिदो। बिथांमोनाबो दिनै गेवलां मेल, दा बेहायबो जों थांगोन। ओंखायनो दिनै मिसामारि गुदि बर' थुनलाइ आफादनि जा बे सनाथि मायथाइ फोरबोनि हाबाफारि, बेयाव फैनानै खोब गोजोननाय मोनदों। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबु दं। आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालनि फेसिलिटिफोरानो जाबाय मेडिकेल लेबरेटरि, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गाइनोल'जि, डेन्टेल, इउर'ल'जि, डेन्टेल एक्सरे, प्ले एरिया, एक्सरे, सन'ग्राफि, OT, ICU, NICU एबा PICU आरो आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै थाना दंब्ला थाबैनो नोंथांनि देहाखौ फाहामथाय लानो क'क्राझार सहरनि सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव गोख्रैनो फाहामथाय लाफैनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय 9101655430 एबा 8822688026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।